नोंथांमोनखौ आं दिनै लाना फैबाय लाभ स्टोरीनि बागै नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना। हाय गाइस, वेलकाम बेक टू द माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय यूट्यूब चैनलाव बरायनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लाभ स्टोरी, माने लाभनि बिखय। लाभआ बोरै जायो, लाभआ बोरै आरो खायफाया मोनथिया जानो हागौ, खायफाया मोनथियो आरो लाभआ मा बुस्थु, लाभजों मा जायो, लाभजों मा जाया, लाभजों थैनोबो हागौ, थैयाबो जानो हागौ, खायफाया थैयो खायफाया थैया। नाथाय ट्रु लाभबो दङ, माने जेब्लायसिमबो बियो गारनो हाया, मोजां मोननायखौ जेब्लायसिमबो बियो गारनो हाखाया। मानो होनबा बियो ट्रु लाभ, बेखौ होनो ट्रु लाभ। स' जों भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। माने लाभआ जादों गोसो थोनाय। हौवा आरो हिन्जाव सानै मोजां मोनलायबाय, बेखौनो लाभ। सेकेन्डआ जाबाय रिलेशनशिप। बियो बोरै रिलेशनशिपआव थांबाय, नाथाय सोरबाया गावस्रायो सोरबाया गावस्राया, खायफायानो गावस्रायो खायफायानो गावस्राया, 70% गावस्राया, 30% गावस्रायो। मानो होनोब्ला बिनि बागै बुंनो थाङोब्ला भिडिअआ ओरैबायदि गोलाव जागोन ना, लाभ स्टोरीनि सायाव बुङोब्ला माने नोंथांमोनाबो आसरित नांगोन आरो लाभ स्टोरी जायफ्रा दं बियो मिन्थिगोन, जायफ्रा गैया बिसोरनि थाखायसो बे भिडिअखौ लानाय जादों आरो खायफाया मोजां मोनो साननै सानथामनि थाखायल', नाथाय अराय समनि थाखाय मोजां मोना। खायफाया मोजां मोनो साननै सानथामनि थाखायल', खायफाया मोजां मोनो अराय समनि थाखाय। अराय समनि थाखाय मोजां मोननाया मोजां ना दान्दिसे समनि थाखाय मोजां मोननाया बा साननै सानथामनि थाखाय मोजां मोननाया मोजां ना गाज्रि? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर। स' भिडिअआ ओरैबायदि जागोन ना, नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। स' दिनै लाभ स्टोरीनि बागै बुंनो थांगासिनो। लाभ होनब्ला माने लाभआ ओरैबायदि, माने गेलेनाय बुस्थु नङा आरो, जिराद मुवा बायदि बे बुस्थुआ गेलेनाय नङा आरो। लाभआ गेलेनाय नङा, बियो लाभ होनोब्ला थैनोबो हागौ थांनोबो हागौ। माने लाभ गोसोजों गोसो, बिनि गोसो आंनि गोसो गोरोबलायोब्ला बियो मोनसे लाभ जायो। माने गोसो होनाय, मोजां मोननाय। नोंथांमोनखौ बेयावनो मोनसे खोथा बुंनो नोंथांमोनखौ बेयावनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। माने नोंथांमोना भिडिअखौ नायो नाथाय साबस्क्राइब खालामा मानो? कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थालाय। ना आंनि बुंनाय रावानो जाया ना मा? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्था। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना दाबाव।